Everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिक्सनाव बयखौबो खबर हरबाय दिनै जों खैराबारियाव खामानि मावनो फैलायबाय लोगोफोर रेलवेआव साइथिंआव नै ट्रेना खारलांबाय रङियानिफ्राय फैदों आरो ओमफ्राय माबा खारलांबाय देकारगाव देकारगाव नङा सरि मुरखुं सेलेक जुनाय थांसिम बे ट्रेना ओमफ्राय जोंना गुन्दाफोर बायदि नुजोबखायो नै खामानि मावग्राखौ लोगोफोरखौ नै बिथाङा IPL आव देरहानानै फैनाय जार्सिखौ मोनबोदों आरो अनलि बेना जार्सिखौल' मोनबोबाय प्राइसआनो हिन्जाव सिमा गैयाब्रा जार्सिया गैला माबा ब्लुटुथ स्पिकार अन खालामबाय ना बिनि थाखायनो गैला दाउआ बिरलांबाय दाना थाबायबाय थादो 2 किल'मिटार 3 किल'मिटार थाबायना थांनानैसो खामानि मावगोन जायगायाव मोनहैगोन लोगोफोर दा जों थाबायना थांबाय थानोसै साइथिंनो ओमफ्राय दाउ गावलांबाय थागोन जोंना लोगोफ्रा माखासे ओइ नै लबार लाखादों लबार मोननै लाना फैखादों बाथुल राजा गोजासो बिसोरो लोगोफोर जोङो खामानि मावगोन जायगायाव सफैबाय ओइ नै बेयावनो मावगोन आरोना जोंना खामानिया नै बेयाव अन्थाइ हाल' जाना दंजोबो सिलफाराव गैया नै सिलफार गेजेराव बे जिंनिखौ बस्ताया हखांनानै अन्थाइखौ ज्राव गारजोबगोन आरो बेयाव औ मेंबाय दा दसे जिरायनो नागिरदों 3 किल'मिटार 4 किल'मिटार थाबायनानै फैबाय जोङो आं 3 किल'मिटारल' जागोन बायदि मोनदोंमोन ओमफ्राय 4 किल'मिटारफ्रामानो आरोना लोगोफोर दा देखायगोनब्रा दा लोगोफोर लोगोफोर आं दाउथु मासे गावखायनि र' दाउ मासे गावनि र' दाउ मासे गावसोला गिराव थांबा गैलालै जै नांखादोंसै आयै नांबायमोन बालाय सिबावबा लस जाबाय लोगोफोर जोङो माबा बोरमा बिबु बायनानै लाबोदों आरोना लोगोफोर बेखौ दा जोङो सोरनावबा साराय लायनानै एवनानै जागोन आरोना ओंखामजों दा नोंथांमोना नुगोन दा खामानि मावनोसै आरोना लोगोफोर दे अन्थाइफ्रा मोजां लखब जोंनाबो नै आदार आखेबा हखांनानै दोनबायानो जों बेखौ लांनानै आराम हैसै आरो बे हाखराव जोंना बिदिनो फिलाप खालामलांबाय थानांगौ आरोना अन्थाइ गैयैयाव खामानिया बेबायदि आजां गाजां जानला मोनला खासैलै खामानिया जोंना दिनै एसे इजियाव मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेलेग दिनाव आरो बिराद हार्ड खामानियाव मोनो आरो गिलिर खामानिया ओमफ्राय लोगोफोर नैबे खैराबारिनि गासिबो बर' गामि गोजा लोगोफोर ओरैजाबो खैराबारि आरोना बे जायगाया जोङो स्टेसननिफ्राय 4 किल'मिटारसो जाफैबाय आरो नैबे खामानि मावनाय जायगायाव दा जों मावबाय थानोसै खामानिखौ लोगोफोर नै बोरमा बान्दार बोरमा बिबु बायना लाबोनाया नै रुगारनानै नै हाफ्लेलागासिनो दङ आराम संसिगोन बिथांमोना ओमफ्राय बिनि उनाव जों दा ओंखाम जानायाव मोनजासिगोन आरो बेखौ मा दल' थाया नोंसोरलाय ओंखाम जानांगौ टाइमफ्राव नै लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय र' बेदर एवनायखौ नायनां र' टेन लागाव लोगोफोर नै बोरमा बिबु बान्दारजों ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आव लाबोनाय ओंख्रिया नै फाजासो नै आलुसो ओइ बानलु बाथोन दङ जानोसै आरो दा जाखावनांगौलै बोरमा बिबुजों ओंखामखौ खब'सेयानो देखायनो र' गाइस लोगोफोर नोंथांमोना दे थाब जा ओंखामफ्रा लागाव लोगोफोर नै बोलो जानायनि खामानि मावनायाव ओमफ्राय बिबुखौबो ओरै होदेरदो आरो बोरमाखौ ओमफ्य ओंख्रिया बांसिन ओमफ्राय ओरै गब सोदो माने खर' होदेरनायखासो बुरजा जायो नामा फिथाइ दाजो बुकबो थाङा लोंनानै लागोनब्रा र' लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै खामानि मावलायबाय 2 घन्टासो मावला मावसि ब्लड थांसैलाय आरोना खैराबारि स्टेसनाव थांनानै ट्रेन नेनानै ट्रेन फैबाथाय ट्रेनजों ब्लड थांसैलाय आरो न' लागाव हखाव अखा फैगोन नामा अखा फैया सान्दुं गोसासो दे लांदोब्रा लांनाय खनसे देखायनो र' दे IPL 3 नाम्बार जल्दि लां ओरैजाबो लाबोगासिनो नै हाखराव होजोबगोन आरो गुफुंलायदों साला दासो लागाव लोगोफोर खामानिया जोंना गबाय जों दा खैराबारि स्टेसनाव थाबाय थांबाय थांफिनसैलाय लोगोफोर नै जा गोजान रोमै आयु 4 किल'मिटार थाबायलांनांसिगोन जोङो उफाय गैया नै माखासे ब्लुटुथ स्पिकार दामखावलागासिनो दङ ओमफ्राय
बे ब्लुटुथ स्पिकाराव मेथाइ दामनायखौनो आराम थाबायनानै खोनासंलांबाय थासै लामा एरनायनि लोगोफोर लागा मोनाबिलि जाबाय नै मेथाइआबो मोनाबिलिनिखासो मेथाइआ मोनाबिलि बै सम होनलायबावसो आयौ खैराबारि स्टेसन माला मोनहैबावगोनलै दाबो थाबायनाया 500 मिटारल'सो जादों खमैबाबो 3.5 किल'मिटार दंबावोसो नै बे दामगासिनो दं ब्लुटुथ स्पिकार थाब फै दानो मोजां गानलाबाय नामा मोनायाफ्रा मा जा गोजान दंबावोलै लोगोफोर आराम खैराबारि स्टेसनाव जिरायहैनो लुगैनाय हामथारला आथिंफोरा रुमायबाय खामानि मावनाबो एसे मेंबायना थाबायलांबाय थानोसै जिखुनु जाया लासै लासैनो लोगोफोर नै खैराबारि जायगानि माइफोरखौ नायदो नै बा लेमगुलायनानै देन्जार माइ फिथाइ दंखायो ग्रोम ग्रोम नै बिदाङाबो देन्जार गोलाव गोलाव दैबो दंबावोसो नै दाबो नाफोर मोनगोनदां खांख्राइफोर मोनगोन खोमा गांजेमाथ' मोननाय नङा दा बायदियाव गांजेमा मोननो थानसै नै माइआ याव गोरलै गोरलै नोगोर ओंखारदों दासो बा बिराद गुवार नै माइ बारि गोजा आरो बै फारसेथिंबो बिराद गुवार दं लोगोफोर नै खैराबारि स्टेसन सफैबाय जोङो बे खैराबारि स्टेसनाव आराम प्लेटफर्मफोराव जिरायलाबायनो थानोसै जिरायग्रा बानायना दोननायफोराव ओमफ्राय ट्रेन फैबाथाय गाखोलांसै आरो दिखियाजुलि ओंखारहैनोसै साइकेल लानोसै न'आव थांसै दुगैस'नोसै ओंखाम जानोसै उन्दुनोसै आरो ना लोगोफोर बिदिबा दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियावनोसै जानला मोनला ससे बानायबाय नोंथांमोना मिस्टार बड' एडिशनखौ हाजासे साबस्क्राइब खालामदो हाजासे शेयार खालामदो आरो कमेन्ट लाइक होदो कमेन्ट होलाबायदो आरो ना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनसिगोन